नायनानै थानाय नङा जों बिनि जोङो आयेननि राहा जों एफआइआर होनायनि बेबस्था जों गाबोननि गेजेरावनो खालामगोन। भिडिअखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ गावनि गोथार जुलि गोथार सान जिउनि बै गोथार जुलियाव बर' हारिनि जारिमिनजों लोब्बा थानाय खाम आरो सिफुं बै खामखौ लानानै गोथार जुलिनि सानाव आवथि सावनाय जारिमिनखौ लानानै हारिमुखौ लानानै बेबायदि खालामनाया मोनसे हारिनि थाखाय बेसेबां खैफोद सिनायजानाय GI टेग मोननाय बै खाम सिफुंखौ लानानै बेफोरबायदि जुदि गेलेयोब्ला गावनि गोथार जुलिनि सानाव बा बेफोरबायदि जारिमिनखौ लानानै जुदि गेलेयोबा गावनि बर' सुबुङानो बेसेबां दुखुनांथावना खोथा। जाय खाम सिफुंखौ जोङो दिनै थानसालियाव बाथौ गुदियाव लानानै गसाइनि सेराव आर'ज गाबो बै खाम सिफुंनि बेफोरबायदि गाज्रि थासारिखौ बा गाज्रि थासारि खालामनायखौ नुब्ला बर' जानानै गोसोआव बेसेबां दुखु नाङो। दा गोबां दुखु मोनदों बर' जानानै बेफोरबायदि गाज्रि थासारि बेरखांहोनायखौ। दा फाग्लानो बेफोरबायदि खालामोब्ला गावनि जारिमिनखौ लानानै जाय जारिमिना जोंनि बर'नि जारिमिना खाम सिफुंजों गोरोबफानानै हिस्टरिकेल जानानै दङ जुग्राफिकेल जाना दङ बेफोरबायदि थासारियाव बेफोरबायदि जोङो GI टेग मोनलायनानै जुदि बै इन्सट्रुमेन्टखौनो जोङो सिनायनो हायाबा जारिमिनजों जोङो लोब्बा लाखिनानै हारिखौ जुदि जोङो दावगाहोलांनो हायाब्ला बैफोर मोनसे दुखुनांथावना खोथा। जोबोद दुखुनांथावना ससियेल मिडियायाव दिनै गोबां गोसारदों आरो बेनि दुखुनांथावना बर' हारिनि थाखाय बर'नि गुबै दामजु खाम सिफुंनि सायाव जा मोनसे न'खरनि गोथार जुलियाव जा आवाथि सावनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय आरो बियो गमामायैनो बर' हारिनि थाखाय दिनैनि समाव जे बर'नि मोनसे बे दोरोङारि दामजु बेनि सायाव जे मोनसे अन्याय आरो जों बर' हारिमुनि मोनसे आयना बायदि आरो गोथार बाथौ थानसालियाव बेखौ गाहायै जोङो आफा बोराइ बाथौखौ सुंग्रिनानै आर'ज खालामो जेरै जोङो खाम सिफुंनि बेखौनो दिनै बर' माहारिनि गेजेरावनो दिनै जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव गोथार जुलियाव बेखौ आवाथि सावनाय नुनो मोनदों। बियो क'क्राझार जिल्लानि दतमा बरागारि जेराव बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गामि बे जायगायावनो जादों आरो बेनिखायनो जों दुखु मोनदों बे समाजाव आरो बे जायगायाव बेबायदि आखुनि जा हाबानि मन्दप बानायनानै बेबायदि गोथार जुलियाव आवाथि सावनाय रावबो नुवाखैमोन नामा? दिनैनि समाव दिनै गोबां ससियेल मिडियायाव दिनै गोसारदों आरो बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै दिनैनि समाव जों बेखौ नायनानै थानाय नङा जों बिनि जोङो आयेननि राहा जों एफआइआर होनायनि बेबस्था जों गाबोननि गेजेरावनो खालामगोन आरो बे दिनै बर'नि आंगो जायखौ जोङो हारिमुनि सिनस्रि बर' हारिनि आयना बायदियै दिनै जोङो बेखौ बाहायबोगासिनो दङ आरो बेखौनो दिनै बर' हारिनि गेजेरावनो बे खैसार खालामनायफोरबायदि दिनै बे जाथाया जोंनि गेजेराव जादों आरो बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों मालाबाबो जोङो बेखौ ओरैनो हगारनाय नङा। बिनि सायाव जों आयेननि राहा लागोन जायनि जाहोनाव जों दिनै गोबां नाजानायाव दिनै GI टेग जों खालामनो हादों जेरैबायदिहाय खाम सिफुं जथा सेरजा बेफोर गासैखौबो दामजुखौ दिनै बर'नि दामजुखौ दिनै GI टेग मोननो हादों आरो बेनि राहा हिसाबै जों दिनै आयेननि राहा लाथारनांगौ आरो जाय समाजा खालामदों जाय बेक्तिया गोथार जुलियाव बेखौ खालामदों बिसोर आयेननि आवथायाव बिसोर काटगड़ायाव फैथारनांगोन आरो बिसोर साजा मोननांगौ।